everyone, welcome back to channel. नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि YouTube channel बरायनानै थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। बिसोर बारियाव फटक लानो फैदों गाइसमोन। ओरैजाय सानैजों बिसोर बारियाव ओइनो बैयावहाय फटक लानो फैदों। बेलासिनि रिल्स बानायनो नायलांबाय थादो गाइसमोन। फटक लानो फैदों फटक मालायनि बेसर बारियाव रिल्स मोनसे बानायना थांसै मालायनिसो दे ओमफ्राय बेसर गाग्लिनानै होसो जाबा दाय गैया बेयाव लाना थांसै बेसर गोजा आरोना जा बुरजा फोदों इनो बेसर बारि गोजा बियो फुरानो गुवारथार मानसि फैगोन फटक लाना थांसैबावनो मालायनि बेसर बारियावनो फटक लाखांबाय थांनोसै लोगोफोर हा बिबुसारा खारबाय थांनोसैलाय न'आव लाफा सायदों जोंहा लाफा भाजा एवना दा जोंना बिथाङा साहा फुदुंदों नै सिनि नायना होनांगौनो होदो दे लोंखायो नोंसोरो गाइखेर साहा फुदुंदों गाइखेर साहा मैथाखौबो मोनायावनो सायखानानै दोनखादों जोङो नै ओमफ्राय बेदरखौलाय लानोसैब्रा नैबे मटर लाब्रानि बियो बेखौबो सायनानै जिरनानै दोनखादों ओमफ्राय ओरैजाय सालादनि टमेट' गाजर दङ ओमफ्राय फान्थाव दं ओरैजाय बेदर एवगासिनो बेदर अमा बेदर एवदों बेदरा मोनसिगोन दुन्दिया मस्ला होबानो मोनसिगोन आरो इथिंजाय दालि सोर लाबोदों आलासिफोरनो हरगोन नैबेखौ आर'नाइ ओमफ्राय ब्लाउस बुरजा लाबोथारदों बिसखान माखासे थाथोंसै आलासिफोराबो ओंखाम जाखांजोबनानै थांनो ओंखारबाय आरोना बिदाय लाबाय ज'नो न'खरनि मानसिफोरजों भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लोगोफोर लाइक कमेन्ट खालामनो दाबाव